माने गद्रेजखौ लाबाय आरो ना लोगोफोर माने बारा दामिखौ लाथ'वाखै एसे नर्मेलिखौ लाथ'दों उनावहाय दामिखौ लागोन आरो ना इउटुबार्स खालामदों होनना बुंदों होननायाथ' सुबुं गोथाव चिकेन पकरा जादों सुबुङा सुप्रियाबो खानायखौथ' सिनजाबायमोन बोरै नुगोथाय मार्बलाथ' सिनाखै दिनै आंनि खानायखौ ओमफ्राय जोंहा फंबायासो सिनदों आरो ना सुबुंजों हायो नुवाखै कट गानलायनायखौ सुबुङा देन्जारसो थालांदो नोंहा जिबिकाफ्राव थालांदो नोंखौ लांफाला जोङो लांफालालै नोंखौ जों सुप्रिया आं जिबिका थांसै ओइ नै जिबिकाया हाथायानो बायबाय ना साल'नो दानो बुरिबाय होलाय नोंना हाथाया होलाय सानैना बायबाय आंना बे मावबायसो लांफा जालालै बिसोरखौ हाथाय बायबा लांफालालां र' आं खागोन र' मोसालाय देलाय सुबुङा दायो चिकेन पकरा जानो नागिरदों सुप्रियाबो जिबिकालाय जायादां माथो नोङो ना दासो बानायनो नागिरदों र' सन्जयनियाव बेदर लांसैलाय र' बेदर सोरबेसे लाखो आदाया आधा किल' आधा किल' नंगौना नङालै फवासे माथो बेलाय ओइ सन्जय नै बिदिखौ मिथिबाय बिखा ओमफ्राय नैबे कलिजा ना मा होनो लिभार कर्ड मोननै औ मोनथाम ना मोनब्रै दंखायदां माथो नैलाय इयाव दंबावोना बिखा ओंखारबावगोन ना इयावलाय मानो गैया जानांगौ इलाय मोदोम गोजाबा थावालै बयलारा लगायदेरनांगौ बेरायनायाथ' बिदिनो खाथियावनो गोजानाव थांनो हाथ'वाखै दा आलासि फैदों ना जानांगौ सुटिना दिनै माथो एफा फिसा फिसा गोदाखो नोंलाय नङा बैखौ फिसा फिसाखौ होनदां द्राइस खालामगोन नामा आदाया द्राय नङा ग्रेभि माबा लाबोदों जारि बिलाइ दङ ओमफ्राय माबा दङ आदसा बे मा होनना बुङो माबा खिफि बेन्दों ना मा होनना बुङो गोदो जाद्रायबायलै मा होनोमोनलाय इदि संनायखौ माबा बायदिसिना मैगं खांजोबो ना मोजां जायो आरोना स्र' मोनो देहाखौबो रोसि इउटुबार्स खालामदों होनना बुंदों होननायाथ' सुबुं गोथाव चिकेन पकरा जादों सुबुङा सुप्रियाबो दे दा फन खालामगासिनो नोंखौ माने बयलार लाबोदों आरोना लोगोफ्रा आलासि फैनो औवा बनजों संनाय नालाय अयथासार नै अरा ओमफ्राय आलु हादों आलु होगोन आरोना बयलाराव सामफ्राम एवबाय आं बेरलायलायनाय बरियानो सुबुङा ओंखाम जाबाय मा ओंख्रि सुबुं हा बे दालि नामा आलु जहल बयलार हाथर गोरा अरनो हाया बिसोरो अमा बेदर अरनो हाया दाउ अरनो हाया ओंखायनो बयलारसो लाबोबाय बिसोरनो नै आंबो जाबाय दाउ बिखा ओमफ्राय बयलार बिखा बयलार मोदोम आलु जहल जानोसै र' जाना लाग्रोनि अमा लाबाबो बिराद खस्थ'लै दाना लोगोफोर आं दा माने गुन्दैसो जमनो फैदों आरोना हादानाव एकदम देवबार सेन्टाराव ओमफ्राय दा गुन्दैखौनो मोनलायलायाखै आरो मोननायालाय मोनबाय एसे नै बेहाय बारा गैया 17 केजि मोनबाय आङो ओमफ्राय दा नै बिस्रानिखौ लाबावगोन आरो आङो खै केजि दंथाय बेहाय 40 50 15 बारगोन 2 केजि बै अन्थाइखौ सेरनि नामा दंदां बेनो हमथा ओरैनो बस्थानि दानखानांगौलै
जाहैबाय दा ओमफ्राय नै इथिं रुनाय दङ दानो दा বিক্রি কৰিব কুচি নকৰে গাহৰি আছে কেইটা আছে তিনিটা नै इथिं पुरा माइ सौनो फैजोबबाय आरो नै इथिं सौगासिनो दं खारेन्टआ गैला कारेन्ट थांलायबाय नै बेहाय होनानै दोनखाबाय माजबादाव गद्रेज लांनो फैदों आरो ना लोगोफोर माने जि दोननो एसे डिस्टार्ब जादों नालाय एन्जरफोर अरसिलाबायगोन ना दायोथ' गरम दिन मोनफैलायबाय ओंखायनो गद्रेज बायनो थाखाय माने माजबादाव फैदों आरो आफाजों आंजों माने आफाया आंजों दिनै फार्स्ट टाइम बाइक गाखोदो आरो ना माने बाइकखौनो गाखोफेरा ओमफ्राय दिनै लांनो नागिरदों आरो ना गद्रेज बेहाय दङ नै मा माखौ पसन्द जायो होनजाना एसेबा दंफांनि दं माने गद्रेजखौ लाबाय आरो ना लोगोफोर माने बारा दामिखौ लाथ'वाखै एसे नर्मेलिखौ लाथ'दों उनावहाय दामिखौ लागोन आरो ना दा गारियाव थिखांसै मोजां लागौ गारियाव थिखोबाय दायो दिरुंजों खानोसै हाम्फेया माने जि दोननो बोरैबा मोनबाय थाबायमोन माने एन्जरबो अरसि नालाय ओंखायनो लाथ'बाय आरो ना बेखौनो ओमफ्राय मेचिन गंसे लाबाय दै मटर बेबो गाज्रि जाबायमोन नालाय दै मटरखौ र' खोन्थानो आं नोंथांमोननो भालके बान्दले हल हा पार्टनार बाइकआ सेसलायबाय आंना दुंखावजोब्बाय अयथासार सान्दुं गोसा नायनो हागोन नै सान्दुंआ बिराद सान्दुं गोसा आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेहायनो लाबाय माबाखौ गद्रेजखौ दादार परा লৈছে আৰু ভাল না খবৰ খবৰ ভাল এইলাই बेनो आरोना भारुना কোম্পানী ইউটিউবত ভিডিঅ' বনাওঁ মই ইউটিউবাৰ হয় मार्बला खानाय सिनगासिनो नै मार्बला मार्बला दाखालि हिन्जाव हरफा जासिगौमोन होनदों नामा दैफांनिफ्राय बाहागानाव लोगो हमनाया इयो बिदि जायो थोद हामालै लाना फैनांगौना डाइरेक्ट मानो बागानावलाय बिदि थांलाबायनांगौ नोंलाय गोदाव सोरावलाय लाना फैनांगौना न'आव थांनानै डाइरेक्ट लानो गोसोबा ना लायालासिनो बिदि माबा नाङा ना बागानफ्राव थांलाबायनानै गाज्रि खोनायो थ' लोगोफोर आं दा माने खानाय सिनजानो नागिरदों आरो माने बिराद गोबाव जाबाय माने थाब थाब लावो आंना खानाया 20 दिन 25 दिनफोरावनो लावलाबायो ओमफ्राय दा सिनजानोसै सानसे अरुणाचलाव लांग्राफोरालाय माखासेनो नोङो दिनै जोंहाथ' लांनोबो मोनला मानो मोनला खानायखौथ' सिनजाबायमोन बोरै नुगोथाय मार्बलाथ' सिनाखै दिनै आंनि खानायखौ ओमफ्राय जोंहा फंबायासो सिनदों आरोना मासाव मथा मथि खननैसो सिनजाफैखायो आंना हप्तानैजों खनसे जाबाय खोमसिसो नुदों आदसा दे जागोन दे पारिपा जाहानि आलासिफ्रा नै आयो मा ओंख्रि दालि बेदर एलासि मा बेदर बेलाय अमा ए नंगौ जिबिखाया माथो रायलायथारासै गोथाव नंगौना नङा ए हिरा नालाय गोथाव नंगौना नङा ए सोफ्रियायालाय ए नोंसोरथ' सिलाबो सिबाखै थोरसिबो सुवाखै ओंखाम ओंख्रिबो सङाखै सुबुङाथ' मोसौबो खायाखै आंलाय बोरमा लायदोंसोलाय आइसोर आं नुवाखैनो माथोलाय आं नुवाखैनो माथो
tuba. Mobile level apa nih nugur? नै गाबोन फुङाव सुबुङा मोसौ बोरमा खायनांगौ फुङावनो ओमफ्राय नोंसोर साथामा सिला सिब थोरसि सु ओमफ्राय सासेया ओंखाम ओंख्रि सं मिथिबाय ओमफ्राय मेगना नुखाजोब्बाय मबाइलाव नायनो हाथाया नोंना थाइबेसे दङ इसोर सब खोरखियानो गैया हनै हिराना मालाय खोरखि दंजोबो जिबिखना आयु बेनाबो खोरखि गैया फैसा गैया बेनाबो रोजोबसो मालाय दे जादो Ada empu जानाय दङ जाद' साइस नुदोंथ' ओंखाम जानाया बिदि बिराद प्रेसार मोनलै जाम्बासो इयो